Hi friends, welcome back to Razavi Vlog. Ayo, दावराव. नै गारि लायनो थांनो नागिरदों नै बिथांनि थाखाय. एकदमबारे माने मोनावसो आरोना ट्रेनाव एकदमबारे Ferrari लाबोबाय सुपार होनो नामा? माने 9टानि ट्रेन गाखोनो नागिरदों आरोना गुवाहाटी टु डिब्रुगड़ लागाव लं जार्नि आरोना ट्रेनाव दिनै नै बिथाङा सिरिथार हिन्जाव गारजानानै हा गारिखौ नुगोन नोंथांमोना नेनानै था गारिखौ नुगोन आरोना टुमर' गाबोन दा थांनानै देखायगासिनो आरोना मोनाव लोगोफोर उजान बाजार पार्कआव ओरैबायदि आरोना क्राउड दासो नै 7:40 जालायलायबाय आरोना टाइमानो होमबाबो माने ओरैबायदि क्राउड आरोना बिराद क्राउड जायो आरोना नोंथांमोनाबो बेरायनोबा फै आरोना गुवाहाटी उजान बाजार पार्क थाबायगासिनोसो आरोना रोंनानै फैसाबो गैजाया नालाय ओंखायनो उपाय गैया गारिखौनो गाखोनो हाया थाबायनांगासिनो नै थाबाय दासो मोनफैबाय आरोना नै स्टेशन दासो स्टेशन मोनफैदों आरोना नै थाबाय बिथांमोना प्लेटफर्म सिङाव एन्ट्रि जाबाय आरोना जोंहा ओइ खै नाम्बाराव दङ नायखा ओरैबायदि क्राउड आरोना ओइ होमबा ओइथिं बिराद बारलांनांसिगोन जोङो 5 नम्बर प्लेटफर्माव जोंनिया बिथांमोना गुवाहाटी स्टेशन फैयोबा बेबायदि ट्रेन नेनाय बेबायदि नुनो मोनगोन आरोखि थाबाय मेंजोबबाय नै मोनफैबाय एबार स्टेशनाव नेनायनि फालासै आमोखा माबायदि नै जोंना ट्रेना बेसो आरोना होलांसै एबार जायगा नायनोसै गाखोना थानोसै एबार सिनायनो ना S1 बे आरोना बेनो आरोना चलो बेनो माबेथिं 8116 to 924 to हा बेसेबां 50 to इयाव जागोनथ' र' एबार मोनबाय आरोना फोर नायदो 60 59 ओइथिं थ' 51 इलाय 51 हम डिब्रुगढ़ जा रहे हैं ना 53 आउन ना होमबालाय दा माबानोसै ना गाखोनोसै गोजौआव हम गाड़ी लेने जा रहे हैं ना मिडिल गोजौआव थांगासिनो गाखोबाय आरोना मोनफैबाय गोजौआवसो आंना गोजौआव बिथांमोना गाहायाव जिरायथ'दों आरोना ओमफ्राय इयाव उन्दुनायनि दा उनाव माबा खालामसिगोन आरोना एबार गाखोलायदो नै टमटमाव आइसमा नै जा बुस्थुनि थाखाय फैदोंमोन बे बुस्थुखौ लाबाय आरोना नै बे बुस्थुखौनो लांफैदोंमोन नैखौ नै बिथाङा लाबाय आरोना एबार नै लोगोफोर फैनाय आहम पेलेस बेरायलांसै आरोना दिनैहाय नायलांसै नै टिकेटआबो आजिखालि बिदिसो अनलाइन बुक खालामलायनांगौ आरोना अनलाइनावसो माने गाव गावबागावनो नै अफलाइन इदि मोना जाहैबाय आरो नै फाइनालि गेस्ट एन्ट्रि मारिबाय आरोना आमोखाफोर हाबहैमारनोसै ना
नायहैनायसै माबायदि नै लोगोफोर बिराद एनेकुवा मोजां मोजां जायगा देखायलांगोन आरोना दिनै नायलांबाय थादो सिंथिं एन्ट्रि हा दे नै हा एनेकुवा आरोना जायगाया नै दिनैना भिडिअ'आ गोलावबो जानो हागौ होननानै नोंथांमोना नायलांबाय था मोजां मोजां नुनो मोनगोन रुमा एबारना नैथिं गोजौथिं गाखोलांनोसै आरोना एनेकुवा गोजौथिया माथो ओरै मा नुहुरगोन बय इथि खोरखिथिंलाय Gua gelas kemarin na pilar pagi गिदिर nih. Meeting जाग्रा हल बियो. नै. इथिंनिया बायबाय गैला. टाइल्स सिस्टेमनि इफोरो. बायला जोब्बाय नै गैला आरो गोजौ मोनहैबावो बिथिं माने गैया दहाय जों हाबफैनाया बिथिं मोनफैयाखै बेलेगथिं ससेखिनिथिंसो माथिमामोन आया जों गाखोनाया जों गाहायनिफ्राय आरो बिसिम फैनानैसो आरो नैबे दा गोजौबावना आरो एनेकुवा माने लामाखौनो इथिं गिदिंलाबायनासो नागिरनांगौ आरोना आयु एनेकुवा थियालै बे खिग्रामोन आरोना नैबे टयलेटमोन जाहैबाय आरोना ओरै हगारबाय ओरै ज्राव ज्राव होनलाय ना एनेकुवा गोजौ मानखोनांगौ आरोना नै नायदो जाबायदि बे बुस्थुआ जाहैबाय नै 1540 आवनो बानायजानाय आरोना नै 15 आहम किंस नैबे नै एबार तलातलगर मोनफैलायबाय आरोना तलातलगर Now we are on तलातलगर continue with that. We'll show you the kind of views on गैला guys. बारा रोङा नालाय इंलिसखौ बेनिखायनो ससे होनानै गैला आरो ल'ल' लाला जाबाय एबार एन्ट्रि मारिबाय आरोना इयाव टिकेट अनलाइन करबाय नै एबार जाजेनबाय आरो नै गोदोनि नै माबादि मोनो इयो मादिमोनथाय नुवाखै इयाव जागोन ना संग्राय याव ओमफ्राय बास खामनानै इदि आरोना इलाय मोनसे थ' दे थांग्रोसै हा मबेथिं नलिखौ गोग्गोम गिदिरखा नायलाय नै एबार एन्ट्रि जाजेनबाय आरोना आसोलफोर नायनोसैलाय नायलांबाय था आरोना आन्दायग्रायावनो हाबहैग्रोनोसै आरोना बेयाव माबायदि आन्दायग्रा बियो हाबहैग्रोनोसै आन्दायग्रायावनो गाबबाय थानायालाय एन्ट्रि नो एन्ट्रि गैयालै अ इयावनो ओंखारबाय माथो बिलाय हमारे साथ स्कैम हो गया नै एबार गोजौआव फैबाय नोंगौ नङा बिदिसो होनबा जायगाया वाव लांदां अन्थाइनि गासिबो रड मोनसेबो बाहायनाय गैया आरोना बेफोराव ओरैबायदि नै हा
मिथिया इथिं जानाय नङालै बबेथिंबा हाबग्रा थागोन इयो एन्ट्रि नो एन्ट्रि खालामना दोनबाय खोमा गोजौआव थांगोन नै बेफोरबायदि इउनिक बुस्थु मोनगोन आरोना नोंसोरो नै फैयोबाला गाजा बुस्थु उडेन मेट नै राइन' दङ इलिफेन्ट दङ इथिं डियार मा दङ नै हा नै एबार रंघर मोनफैलायबाय आरो एबार नायहैलायनोसै गैला बायजोब्बाय नै मा WW गेलेदों या WW सोलिदों आरोना बेयाव WW मोनफैनानै थिग बेबायदि नुयो जाहैबाय आरोना नै गासिबो एखे गोजा जायगाफ्रानो नै ओरै गोजौआव थांसैलाय नै गोजौनिफ्राय नै बिदि नुहुरो जाहैबाय आरोना नै ओरैबायदि भिउ वाव इथिं नै मोसौ सौलायदों मैसो बेनिफ्राय इथिं दङ WW बोरो WW नैबे भिउ वाव भिउ